खुलुमबाय स्टुडियाव दं आं राजीव बसुमतारी आरो बे समाव गोबांनियाव गोबां सोंथि जेराव दुलाराय बर' फरायसा आफादनि गेवलां मेल हाबाफारियाव हादोरनि नखर मन्त्रि अमित शाह बिथाङा बाहागो लानानै बर' हारिनि गोबां जौगानाय आरो बर' हारिनि गोबां बाथ्रा बुंनानै थांबाय। नाथाय मा जाहोनाव नखर मन्त्रि अमित शाह बिथाङा 125 एमेन्डमेन्ट बिलनि बागै फंसेबो बाथ्रा बुङासै बेखौ लानानै गोबाङानो सोंथि खालामदों आरो गोबाङानो बेयाव गोसोआव मोनसे सोंथि जानानै दं। नाथाय बेखौ लानानै बिटिआरनि गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमद बर' बिथाङा गुवारै बेखेवना होदों। मा जाहोनाव हादोरनि नखर मन्त्रि अमित शाह बिथाङा दुलाराय बर' फरायसा आफादनि जा जारिमिनारि 57थि बोसोरसालिया जुथुमायाव बे 125 एमेन्डमेन्ट बिलनि बागै जेबो एबा फंसेबो बाथ्रा बुङाखै बेखौ गोबाङानो सोंथि खालामनायनि थाखाय बे समाव बिटिआरनि गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमद बर' बिथाङा गुवारै बेखेवना होनायखौ बे समाव नुनो मोननाय जादों। आरो नोंथांमोना एबा मख'नांगोनदि दुलाराय बर' फरायसा आफादनि 57थि बोसोरसालिया जुथुमाया बर' हारिनि थाखाय मोनसे जारिमिनारि जुथुमा जानानै थासिगोन होननानै बयनिबो खुगायाव बे समाव खोनानो मोन्दों आरो नुनो मोननाय जादों। आरो बेखायनो बे समाव गुवारै बेखेवसिननानै होदों बिटिआरनि गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमद बर' बिथाङा मा जाहोनाव नखर मन्त्रि बिथाङा 125 एमेन्डमेन्ट बिलखौ बे गेवलां मेलाव एबा गेवलां मेलनि बागै गेवलां मेलनि गेजेरजों मानो जेबो फंसेबो बाथ्रा बुङाखै। आरो बिथाङा फोरमायनाय बायदिब्ला हादोरनि आरो रायजोआव जोंनि रायजो आरो हादोराव गोबां मानि 6 सिडिउल एबा काउन्सिल दं। बे काउन्सिलफोराव जुदि जोंनि बे बड'लेण्ड एरिया एबा बिटिआरनि थाखाय जुदि 125 एमेन्डमेन्ट बिलखौ जुदि नखर मन्त्रि बिथाङा फोरमायोब्ला बियो इयुनाव बोरैबा हेंथाबो जानो हागौ। बेखायनो बिथाङा मिरु दुलाराय बर' फरायसा आफादनि बे गेवलां मेलाव 125 एमेन्डमेन्ट बिलनि बागै जेबो बुङासै होननानै बिथाङा गुवारै बेखेवना होयो। लोगोसे बे समाव 100% 125 एमेन्डमेन्ट बिला साखा फारा जानानै दं होननानै बे समाव खोथा होदों बिटिआरनि गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमद बर' बिथाङा। दानिया फैदो बिदिब्ला हादोरनि नखर मन्त्रि अमित शाह बिथाङा दुलाराय बर' फरायसा आफादनि मेलाव बाहागो लानायजों लोगोसे मा जाहोनाव 125 संबिजिरखौ एबा संबिजिरनि बागै फंसेबो बाथ्रा बुङासै बेखौ लानानै बिटिआरनि गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमद बर' बिथांनिफ्राय जों आबुङै खोनासंना लादिनि। बियो आं दाख्लैबो बुंदो बियो अलरेडि प्रसेसआव दङ आरो प्रसेसआव दङ। जोंनिल' नङा बियो बड'लेण्डनि थाखाय जेबो जेंना गैया। नाथाय आरोबाव बड'लेण्डखौ नागारनानैबो गासै 6 सिडिउल काउन्सिल दङ। दा बे टटेल 10 सिडिउल काउन्सिल बा 10 सिडिउल काउन्सिलनि गेजेराव बाखि जि 6 सिडिउल काउन्सिल दङ दा बिथांमोननि मायबाफोर जेंना थानो हानाय जेराव जोंनि मिटिङाव फोसावनाय लोगो लोगो बैसोरनियाव थांनानै माबा मोनसे जेंना जागोन। दा बिथाङा बिनिखायनो जोंजों रायलायलांदों जेबो बिनि सायाव जिंगा सिनांगौ गैया। बड'लेण्डनि बेलायाव जिखिनि सोनांगौ दाननांगौ बेखिनिखौ क्लियार खालामनानै मोजाङैनो खालामखानानै लाबाय आरो एनि टाइम बियो बिला फैनो हासिगौ।